जोंनि बिसनाथ हालामनि सिङाव थानाय गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननो कनफारेन्स हल, सेमिनार हल, कमिउनिटि हल बेखौ नांगौना नाङा नोंथांमोननो? बयनोबो नांगौ नङा होनबा? थ' बेबायदिब्ला नोंथांमोना जुदि कमिउनिटि हल नांगौब्ला, सेमिनार हल नांगौब्ला फैबाय थानाय 22 थारिखआव बिटिआरनि बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बे बिसायख'थियाव नोंथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ देरहाहोनांगोन। ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै बिथांखौ देरहाहोनांगोन। बिथांखौ सरकाराव फैफिनहोनांगोन। अब्लासो थ' बिथाङासो नोंथांमोननि बे बिसनाथ हालामाव बे कमिउनिटि हल, सेमिनार हल आरो कनफारेन्स हल बेखौ बिथाङासो गायसननानै होनो हागोन। जोङो गुबुन पार्टिनि सायाव जोङो आसा खालामबाय थाबा जोङो जानाय नङा। दा जेसेबां सुबिदा होदों नैबे प्रमद बर' बिथाङासो जोंनो होदों। इउ पि पि एल सरकारासो जोंनो होगासिनो दं। हानि मोन्थाय होबाय, टाइटेल सार्टिफिकेटनि मोन्थायबो होबाय, जोंखौ बिटिआरआव सोनानै लाबाय। थ' बेबायदिनो जोंनि माखासे गांनाय उखैनाय लुबैनायफोरखौ हास्थायनायफोरखौ बिथाङासो होगासिनो दं। थिग बेबायदिनो जोंबो बेबायदि अखा हाब्लाबो सान्दुं दुंब्लाबो जोंबो बिसनाथ हालामनि रायजो राजाफोरा बे कमिउनिटि हल बे न' सिङाव जों मोजां जिरायनानै जोंबो मिटिं खुंनो हागोन, सावरायनो हागोन, रायलायनो हागोन, गिदिर गिदिर मानसिफोरखौ जों हांख्रायनो हागोन, बरायनो हागोन। थ' बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोना नैबे फैबाय थानाय 22 थारिखआव प्रमद बर' सारनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो हागोन। अब्लासो जोंनि जिथुनाखि हास्थायनाय बे लुबैनायफोरा जाफुंगोन। रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों। थेंक इउ।